गिरि जानानै मा साहस लाना फैखो गलाफि नोङो हा मा साहस लाना फैखो नोङो बिसिबा हिम्मत नांगौ लोगोफोर हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन नै फालियाव माने सिन्दुरखौ बुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय गाव मा जामारखोलै हो मा जामारखो आयौ आयौ हौवा सासेजों गोजोननो रोंला हौवा सासेजों रायजो जानो रोंलिया आदै मादै बाजैमोना सानै साथाम हौवा नागिरग्रा आयौ आयौ सोर सासेनिखौ नायबावनांगौ जाखो हाबाब हाबाब नै दाख्लैबो कनजिताया ओरै जाबायनो नै दाख्लैबो सोरबा 6 दिनावनो हिनजाव गोदाना खारबायनो नै दा आरो सोरबा गाज्रि सोमोन्दो माबा सोमोन्दो सोरजोंबा मेसेज गेलेनाय हमजानाय गथ' गोनां खारनाय मा जाखो मा आयेन दिहुननानै फैखो बर'फोराव भिडिअखौ आंनो हरगासिनोसो दोङो आरो मोनब्रै मोनबा 6टा 7टा भिडिअ खालि खारनाय होनोनो बालायलांसै दा होआबाबो उपाय गैया बुङो नों आंनि भिडिअखौ होआ गुबुननि भिडिअखौसो होयो जोंनि जाथायखौ होआ गुबुननि जाथायखौसो होयो दा बेखौनो बुंनो सानो हौवा सासेजों गोजोननाय गैयाब्ला हौवा सासेजों अनलायना जानो रोङाब्ला नोंसोर जुलि जायियानो मोजां बुरैना था हाजिरा मावनानै जा अब्लाबो नोंसोरा साबसिन जागोन आरो आं बैसोरखौ बुङो जाय हौवाफोरा हिनजाव बुरैखौ लाना फैयोना हाबा जाखान्दा हिनजावखौ लाना फैयो बिसोरो न'आव जन्थु मासे फिसिनानै जाहोबाय थानायानो मोजां बे बुस्थुआनो बे जन्थुआ जुनादा नोंनि गियान लानो हागौ नाथाय सोरखौबा हाबा जाखांना नोंनाव खारसन फैनाय हिनजावा नोंनाव मालाबाबो गियान जाफैया बियो नों नांगौ सैमाखौनो मासे फिसिनानै ला बे सैमाया नोंनि गियान लागोन अब्लाबो बै सोरबा खारनानै गथ' गारना फैनानै नों बेखौ हाबा खालामफैनाया ना बे हिनजावा नोंनि लाइफखौसो जागोन ओरैनो नोंजों हाबा जाफाया बे थाखा लुटिनो थाखायसो थाखा सुस्लिनो थाखायसो नोंखौ हाबा जाफैगोन बियो दा जेरै बैखौ नुदोंना बुंबासो गाज्रि मोनगोन बैयो 6 दिनावनो खारदोंनो माथो जुलि जानाया फैसासो लाना खारबावदोंनो न'खरनि डिटेल्सफोरा फोरमायहरनाय बायदिब्ला फैसासो लाना खारबावदों आरो मा खालामदों मोनथिबायना गावनि बियानिखौ गारनानै सिन्दुरखौ खोमोरना थांदों बियो मोनाव सिन्दुर खोमोरनो मोनो सिन्दुरखौथ' खोमोरनो मोना बे हौवाया थैबाय नामा सिन्दुर खोमोरनो हारामजादाफोरा जेबो बुजिनाय गैयालै ओरैबायदि बुङो मानसिफोरा र' आं क्लिपखौ होग्रोनि बांद्राय बुंद्रायाबाबो नोंथांमोना बरिं मोननो हागौ क्लिपखौ नायग्रोना ला नैबे गामिखौ बुंथ'ला गामिया बदनाम जायो बेनिखायनो भिडिअखौनो नायनानै ला हारामजादाफोरखौ कमेन्टआव राहर एसे दामना हर गाइसमोन नायग्रोना ला दा फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय जायफोरा चेनेलाव गोदान थाबैनो थाब साबस्क्राइब जाथारनांगोन साबस्क्राइब खालामना ला थाबैनो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम दाबाव भिडिअखौ शेयार खालामनांगौ एसे लाजि मोनथों नाथाय साबस्क्राइब खालामग्रो फार्स्टआवनो नायग्रो भिडिअआ सासे दायनिगिरि जानानै मा साहस लाना फैखो गलाफि नोङो हा
मा साहस लाना फैखो केस नोङो लांनांगौमोन सानसेखौ बेसेबा हिम्मत हगारनांगौ लादों हौवाया बिनिमोन होननानै लिरदेरना ओइ बाबु नोंनि हिनजावा जोंजों खेबथाम खेबब्रै मिथिं लेंजानानै फैजानाय मानसि बेनि मबाइल रायलायबाय थानो सानसेखालि जोङो सेंग्राफोरजों थाबदो जोंनो थाफाबाय थानानै बेखौ न'आव बुजायदों ओइ गलाखि जोंनि बाथ्राखौ मानिनाय नोङो साला मानिनाय नोङो जोंखौ जों फैनाय लोगो लोगो मानो राहा फैनाय नोंला हा बै मन्थुनि हिनजावजों मा लोगो जानानै राय बे गामियाव ओमफ्राय आरो नोङो दा फोरोंनो फैदों सोरनिबा बिहामजोखौ सोरनिबा फिसाजोखौ फोरोंनो फैदों नों साला नों फोरोंनो फैदों आच्छा रायजोफोर र' आङो लावदुमनाव फंनैसो सोंनि नोंनि दान्दाखौ हरखादो बारा गोबाव सम नोंनि मतामतखौ नों जोंखौ रायजोनि बोराय बुरै नुखाबाय आङो बै 6 दिनाव खारनायनिखौबो एसे होना होबाय भिडिअखौ सोरबा सोरबा बुंदों भिडिअखौ मोजां नांदों लाना फैफिन बेनिखायनो आं ससेखौ होनाय जाबाय दा बै गलाफिनिखौ आङो दिनै होथ'ला दिनै हर जाबाय आं गाबोन समनिया होगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय नांगौबासो होगोन आरो नाङाबा नांला होननानै बुंदों आं बे भिडिअखौ होथ'नाय जानाय नंला आरो दा नांलाबा बे गलाफिनि फुल आपडेट भिडिअखौ आङो गाबोन समनिया लाना फैगोन जुदि नांगौब्ला आं सर्टलि 1 मिनिटनि एसे बारा दा बेखौ आङो होनाय जायासै दा बेखिनिसै गुबुननि जाथायखौबो लानानै बांद्राय बुंनो लाजियोलै जों मोना लाजिनाय मोनो ओमफ्राय बोरैबा मोनो दा गुबुननि जाथायखौ लानानै जोंबो बुंबाय थायोब्ला दा गोरोन्थियालाय माने सोरखौ बुंनो बेबो मोनसे सौग्रुनाय हिसाबै जायो गोरोन्थिखौ मावनो होननानैबो मावा दा गुबुनखौबो बांद्राय बुंनोबो थांनो नाङा जों जेरै बुङो जोंनि लाइफआव मा जायो जोंबो मिथिया अब्लाबो बुङो आरोना दा बे गोरोन्थिखौनो मावनाङा जाहाथे जोंनि गासिबो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा मोजां मोजां लामाथि थांनो हायो दा बेनिखायनो बुङो गोबां मानसिफोरा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फोरोंनो नासारै गाज्रि लामाथिसो फोरोंगासिनो दा बेनिखायनो गासिबो बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोंहा बासायनो थानो थाखायबा मा खालामनांगोन जोङो गावनो गोसोआव सानना लानांगोन गोसोखौ हमथाना लानांगोन ना मानसिनि गोसोआवल' नङा गासैनिबो जिब जन्तु जुनार मानसि सबनिबो गोसोआव मोनसे नङा मोनसे माइन्डआव फैखायो बोरमाया जानाङा बुस्थुफोरखौसो जागोन आरो मानसिया खालामनाङा बुस्थुफोरखौसो खालामगोन दा बेयावनो मानसिया भुल जायो बेनिखायनो मानसिया गोसोखौ हमथाना लानायानो साबसिन गोसोखौ हमथाना लानानै गोबां मानसिनि साननो गोनां बाथ्रा दा गोसोखौ हमथानो हायाबा नों जि खामानिखौ मावनाङा मावगोन गोरोन्थि जागोन सोरजोंबा बुजागोन नों लासिं जागोन मान सनमान थांगोन बेफोरबायदि जायो आरो सानसे समायाव नोंहा खैफोद गोलैगोन नों थैनोबो आखा दोङो माबा खालामनोबो आखा दोङो बेनिखायनो गोरोन्थिखौ मावनायनि सिगां एसे सानग्रोनाय मोजां आरोना नों साननो नाङा जे गावनि खाफालाव जा लिरनाय दङ बे जागोन होननानै साननो नाङा खाफालावथ' जा लिरनाय दङ बे जाखागोन आरो नों गावनो हुसियार थानाया मोजांसिन आरोना खाफालाव जा लिरनाय दङथ' बेखौ जाखालांगोन अब्लाबो नोङो आं गाबोन थैगोन दिनै जाना थांखानोसै बेफोरबायदि नङा आरोना नोङो माबा खालामनांगोन बैफोरबायदि साननाया गोबां गोरोन्थि जायो मानसिफोरा जागोन लोंगोन थैगोन होननानै बुंनाय मोनसे माबा खोथा दङ ना दा बेफोरबायदिबा नोङो सानसेयावनो डेथ जानो हाखो नोङो गाबोनथ' थैखागोन दा दिनैनो नोङो मोजां जानो रोंनांगोन गाबोन आजादि थैनो थाखायनोथ' नोङो मानसिया मा खालामग्रोनांगोन मोजां खामानि मावग्रोनांगोन आजादि जाना थैलांनो गोसोब्ला बैखौनो आरोना नोङो मोजां खामानि मावना लाखिबा नोंहा मानसिजों मुगै जाजागोन गाबोन थैना थांबा बुंगोन बे मानसिया थैदों मोजां जादों सिखाव दाकेटमोन ओरैबायदि गाज्रि मानसिमोन थैना थांबाय मोजां जाबाय मानसिया नोंखौ बुखिगोन थैनायावबो नों गोथां थानायावबो नों बुखि जाजाबाय आरो नों थैनायावबो नों बुखि जाजागोन बे मानसिया सिखाव दाकेट थैदों मोजां जादों अब्ला नोंनि थैनाय आत्मायाथ' नों खान्थि मोननाय नङा दा बेखौनो बुङो मानसिया गासैबो थैखायो गाबोन थैगोन दा नों बेनिखायनो दिनै मोजां जाग्रोनो रोंनांगोन मानसिजों मोजां संसारखौ जाग्रोनो रोंनांगोन गाबोन नों थैना थांगोन नों मोजां बुंजागोन बे मानसिया बिराद मोजांमोनलै बिराद मोजां खामानि मावोमोन
बे दिनै थैना थांबाय ना नोंनि थैनाय डेट खालि मानसिफोरा गाबगोन मेगन मोदै गगोन मोजां खामानि मावोब्ला बेखिनिसै आरोना लोगोफोर आं दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ बुंबा गोबां गोलाव जालांगोन भिडिअआ 1 आवार्सनिबो बारा गोलाव जालांगोन बुंबाय थायोब्ला आं बुंथ'नायखौ दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन अब्ला साबस्क्राइब खालामनायाव मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो खनसे बुंबावदो दे बाय बाय